नै लोगोफोर सोर सोरना फिसाजोआ बिदि अख्राबाल माजों खारबावनांगौ आंना फिसाजोआ ओरैबायदि अख्रा आइदै आंनोबो एसे आइडिया हरदो मोरैबा मोजां जायो दामनायनिसो फोरों पिटिएम दङ दिनै नाम्बारा बेसेबां बेसेबां मोनदों दा मोनगोनसो फिसालाया नाम्बारखौ बुरजा बुरजा मोनो नालाय ओंखायनो ओमफ्राय हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो बैसोनियावनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनो मोनसे गोदान भिडिअ आरो खनसे फरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आङो दिनै मा मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै स्नाफोर नै सनाफोर योगाबो खालामखांबाय ओमफ्राय दा नै ग्रिन टि लोंना लानोसैलाय नै एसे सिखाद' मानो जोबखांखायोसो फिसाजोआ थैखागोनसो बाबा सिखाद पिटिएम दङ दिनै नाम्बारा बेसेबां बेसेबां मोनदों नाम्बारा बेसेबां बेसेबां मोनदों दा मोनगोनसो फिसालाया नाम्बारखौ बुरजा बुरजा मोनो नालाय ओंखायनो फिसालाखौ माथो खालामनांगौ गाज्रि नङा थिगानो मोजाङानो दे सिखारदो बेसेबां मोनदों र' दा नायनोसै दे सिखारदो ओइ बुद्दा लांथिया सिखारद' नोंहाबो नै नोंनि फिसालानि बायदि मोनसे साबजेक्टआव फेल जाग्रा नङा आङो आयै आं फिसाबा माला फेल जाया गोदोआव आयौ गोदोआव बांसिनसो मोनोमोन आंनि फिसाया बाबानि फरिखायावनो नै लोगोफोर सोर सोरना फिसाजोआ बिदि अख्राबाल माजों खारबावनांगौ आंना फिसाजोआ ओरैबायदि अख्रा आंना फिसाजोआ माजों खारबावनांगौ होमबा आइदै आंनोबो एसे आइडिया हरदो मोरैबा मोजां जायो दामनायनिसो फोरोंहरगोनलै बे आंनोबो एसे आइडिया हरदो लोगोफोर फिसाजोफ्रा मोरै खालामबा अख्रा खम जायो जारलासो मोनथारबाय आङो नै आयै मुगासे आंनो नांलायाबानो सान्थि मोना आंनि फिसाजोआ अनलायनाय होननांगौ ना मागौथाय आं मिथिनो मोनला दानि सनाफोर आङो फिसाजोनि स्कुलाव थांनो रेडि जाबाय माने दिनै फिसाजोना पिटिएम दङ दाख्लै पिटि 1 जादोंमोन ना माने इउनिट टेस्ट 1 जादोंमोन ना बिदिनो दिनै पिटिएम आरो एसे थांना फैनोसै दा गारिजों थांसै दामानि अखा फुंसे अखा हादोंमोन नै दा एसे जोरांनाय बायदि जालायबाय जोराङा फुंसे हाखाबाय मैया सानसेखा खुनु रुखिखायाखै सानसे ख्रेब अखा हादों आसिन खाथिनि बायदि थांबाय थागोनसोलाय नै सुनाफोर बांद्राय गोजान नङा खाथियावनोखा नै हेलेना माबायदि नाम्बार लाबोयो दा PTMआव थांनाया थांबाय थागोन चाय तो नहीं देना फिर अच्छा इन लोग लेके आए फिर इन लोग पिला देगा फिर नहीं ना एक बार नहीं तो फोन अच्छा इनके पास कप भी नहीं है मंदिर भाई अच्छा फिर थोड़ा देर रुक जा फिर मैं आप फोन करना मैं तेरे को लेके जाऊंगा मैं इस PTM में जा रहा हूँ PTM से मैं जैसे बच्चा को छोड़ के मैं तेरे पास आ जाता हूँ बिबारा गैहांला नै फाइनेलि मोनफैबायमोन नै मामिनि स्कुलाव नाथाय भिडिअ खालामनो मोना ना शेयार खालामनो मोनलाबाया नालाय ओंखायनो भिडिअ खेबलालाय सनाफोर थांखायो बे बयबो बिदिनो सनाफोर फिसाजोनि पिटिएमआव थांनानै सफैफिनबाय न'आव ओमफ्राय बिदिनोसै आरो बांद्राय टप जायासै माने मोननै साबजेक्टआ खुनुरुखुम माने पासिं मार्कसल' फैनाय जाबाय आरो माखासेयावलाय थिगानो जादों ओमफ्राय मोननै साबजेक्टआव खम मोननाय जाबाय आरो होमबाबो पासआनो फैदों आंथ' बेसिबांखौ मोनगोनखौनो सानाखैमोन माने गथ'आबो क्लासबो लानो मोननाय जायासै ओरै दावरावजों जाबजों खारलांबाय लेखाबो लाङाखै माबो लाङाखै ओरैनो एसे लांदोंमोन बुक्सफोरखौ ओमफ्राय गथ'आथ' फरायनायानो जाखायासै ओरैनो क्लासआ बारा जाखायाखैमोन आरो ओमफ्राय अनलाइन जादोंमोन अनलाइनखौथ' लानाय जायासै ओमफ्राय
ओरैनो एग्जामनि सप्तासेनिल' सिगां फरायनाय मोननाय जाबाय 10 थारिखनिफ्राय एग्जाम ओमफ्राय 4 थारिख 4 थारिखनिफ्रायसो फोरोंखादों आंबो बेंगलर थांग्रोबाय बेंगलरनिफ्राय फैबाय ओमफ्रायसो फोरोंबाय आंबो 4 थारिखआवसो फैखादोंना आङो 4 थारिख बेलासिनिफ्रायसो फोरोंखानाय जादों ओमफ्राय अब्लाबो थिगानो फैबाय आरो बांद्राय खम फैयासै 34 हर सब्जेक्ट में पासनो 34 बिदिनो 31 32 बिदि मोननाय जाबाय आरो ओमफ्राय मोननै साबजेक्टआवल' खम मोननाय जाबाय 17 21 मोननाय जाबाय आरो मोननैयाव खम मोननाय जाबाय कंप्यूटर और मैथ मेथ्सआव 17ल'सो मोनबाय नोङो और कंप्यूटर में 20 ओमफ्राय 31 आलाय आচ্ছা इंलिससो कम्पिउटारजों बेजोंल' खम इंग्लिश में 34 था 34 इंलिसाव आচ্ছা मोननैल' खम मोननाय जाबाय आरो मोनसेयाव 20 मोनसेयाव 17 मोननानै खम मोननाय जाबाय आङो मेथ्सआव मोननांगौ सानदोंमोन खिन्थु मेथ्सआवथ' बिराद प्रेक्टिस खालामबासो फैखायो ओमफ्राय प्रेक्टिसबो खम जाबायना बेना आरो ओरै हास्लाबा जाबाय माखौ खालामथ्र'नो ओंखायनो मेथ्सआबो सानसे सिगांल' ओरैनो प्रेक्टिस खालामनाय जाखादों ओरैनो बावोना गैया ओमफ्राय 17 मोनसाबबाय होमबाबो आं बेजोंनो खुसि जाबाय आरो एसे माथो बुंबावनो जेनेबा जों क्लासखौनो लानो मोननाय जाखायासै जोंबो सुटियाव गोबाव थाहैबाय आरो फैनानै सप्तासे सिगांल' फोरोंनो मोननाय जाबाय 22 थारिखनिफ्राय स्कुल खुलिदोंमोन 22 थारिखआवबो हाबनो मोननाय जायासै गथ'आ ओरैनो 1 थारिखनिफ्रायसो स्कुलाव थांनो मोननाय जाखादों आरो जुलाइनि क्लास लायाबाबो बेसेबां मोननायखाय आंबो जेबो मोनासै आरो ओमफ्राय नै गारि पार्किंआव जा मोजां सफारि थायनानै दंमोन नै जि मोजां लानानै फैबाय आङो 8था लानानै फैदोंमोन न' खाथियाव 5 हरबाय ओमफ्राय नै आं 5 लाखिबाय ओमफ्राय नै बेखौ जानो लुगैलायबाय गावहा बे गोरायाखौ आं जानो मोजां सुदों दा गोरायलाय हरखुनाफोर ओंखाम जासैलायनाय सनाफोर दा जेबोथ' गैया निरामिस दालि जहल जेबो फाजा लुवाखै आङो माने गुबैजों फिसाजोजोंनो दाउदै एवनानै होबाय ओमफ्राय सालाद ओमफ्राय आंहा सालादजों नै दैहि लांखाबाय बेजोंनो जानोसै माने मैगङाबो जेबो गैला जोबस्रांनानै दंजोबो सनाफोर ओमफ्राय आङो दखानावबो थाङासै दा बेजोंनो जासानसै आरो gede-gede kan terus aja biar जाबाथाय दैनिखौबो जाजोबफ्लांसो नागिरो आधा केजि दङ बेयाव आधा केजि जानांगौआ मा जानांगौ दोनहरबाय आं गोजानाव जै जाबाथाय जाजोबफ्लांसो नागिरो आंना थाइबेंखौनो जानो हायासै नोंथाङाबो दिनै थाइबेंआ ओरैबायदि गोखाना खर'आबो गोखा मोदोमाबो गोखा जानो हायासै आं पियाजखौल' जाबाय आङो मोजां जोलैनि मोनबोआखै दिनै माने मेथाइसोल' मैया दाख्लै जानाया बिदि नङामोन